थास' बिसंखौ जाबाय दां थास' बिसं नै लोगोफोर जोंहा दिनै थास' बिसंजों नाफाम ना गोरान होनानै गोथाव जानोसै नाफामखौ माबाखायाखैना मारै थथेखायाखै लिरथेबाय बांसिन गोसोमखौ हो गगा मोनगायो होआबा गोसोम जा लोगोफोर नै थास' बिसंखौ सायखांबाय टमेट' थास' बिसं ओमफ्रायो ना गोरान ओमफ्राय नै बियो नाफामबो होदेरगोन आरो ना नै मासि गोरासिन एसेल' जाबाय दां बै बयमाव दोननो बारा खावसे बुरजा हानसै एसे हल नै लोगोफोर नाफामखौ खोबथेनानै दोनफिनसै दे खोबथेदो लेरथेफिननानै दोनसै बेखौ एबार हाथ'फ्ला सोनांगौ हाथ'फ्ला नाखौ एवनानै लाग्रोनोसै लोगोफोर
होनसै नै लोगोफोर थास' बिसंखौ नाफामखौ होसै नै लोगोफोर नाफामखौ होबाय एसे एरबावसै जा गोथाव मोदोमबाय टमेट' होनसै नै लोगोफोर थाइनै थाइथामल' होगोन आं टमेट'खौ गोखै जायोना ओंखायनो बांद्राय होला ना गोराना नै दायो होनसैदांलै ना गोरानखौ नाखौ होनसै नै लोगोफोर बरिया जाबाय नै मालाय अमा फिसा लायनो नागिरदों बेहा मा लाखो गस्ला लाबाय मना लाबाय बानलु बाथोनबो बानायगोन आङो लोगोफोर नै बानलु बाथोनखौबो सावबाय बानलु बाथोन बना के खाएगा आज गगा रुंनायनि सर्दी थोड़ा ठीक हो जाता है ना इसीलिए लोगोफोर नै नायदो आंना थास' बिसं नाफाम ना गोरान टमेट' ओमफ्राय आलु जहल बानलु सिफ्लेनोसै गाजर जानोसै ओंखाम जानोसै नायदो जानोसै दे लोगोफोर रेडी जाबाय दायो होमबा लोगोफोर जानोसै दे आं जा जानो लुगैबाय बहुत बहुत भूख लग रही है मुझे सामब्राम गुफुर बानलु बाथोन बानायनोसै हाला लुगैनाय आङो जा गोथाव जायो बानलुखौ अराव सावनानै सामब्राम गुफुरजों सिफ्लेबा माने दाबाय माबायाबो गोरलै गोरलै जायोना सामब्राम गुफुराबो एसे नांगौथ' लुगैथारबाय आं नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला ओमफ्रायो बयबो लाइक खालाम गावस्रा लाइकखौनो खालामा मोजां मोना नामा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनाबा कमेन्ट ओमफ्राय जायफ्राथ' मोजां मोनखायोना खायफाया थेंक इउ जानि दे बरिया ना ना सानदांगा
자 그쵸? 아니, 알루즈 홀자 끝오면은 삼프라면 정말 삼프라면 작으나. 자 끝하고 나파마. 그야. 맞아라. 마베. mua cái này mua dây chỉ được mua con này 뭔 건 이거 뭐야? 이거 그야. 왜는 지금 안에 다클레 나바랑 등서 나거서 말이 낭등. 아. 자, 끄덕. 자, 끄덕. ăn 감나 먹으면 cái trâu ra là cái phở giả lại mình không muốn nào vậy? lại món này xem không biết là phải biết đừng không lại bao bèn luôn phải 이제 자오세 이거 다 됐나? 아야 동바야 허피는 하고만 아야 바자 당덕 맛이 나길래
जा गोथाव जायो ना गोरान थास' बिसं टमेट' नाफाम आरो आलु जहल जालालायसै नोंथांमोनाबो बिदि जायोबा जाब्रेजोबगोन जा गोथाव जाबाय आं ओमफ्राय दायो खामानियाव थांसै डिउटियाव बाय बाय